जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय जोंनि हाबाफारिया दिनै जिहेथु जोंनि गामिनि नलबारि बाथाबारि गामिनि खुंगा 12थि रंजालि बैसागु माने फोरबो बियो जोंनि बे हाबाफारिया जोंहा दिनै नैथि सान माने जोबथि सान जों मैयानिफ्राय जों बे प्रग्रामखौ खालामगासिनो दङ मैया जोङो फुंनिफ्रायनो जोङो माने अखा बारब्लाबो जोङो मेंनाय गैया बानाय गैया जोङो माने खस्थ'नि गेजेरजों गामिनि बोराय बुरि गथ' गथाय सेंग्रा सिख्ला माने गासैबो ज' ओंखारबोनानै जोङो उन्दैफोरनो खेला गेलेहोदों सेंग्रा सिख्लायाबो खेला गेलेदों बोराय बुरियाबो खेला गेलेनानै जों मैयानि दिनाव गोबां रंजानाय लादों बिनि उनाव जों दिनै फुंनिफ्रायनो बोथोराबो जोंखौ अनबाय होननानै बुंनांगोन माने बोथोरनि अननायजों लोगोसे जोंनि गामिनि गासै गथ' गथायनिफ्राय लानानै बोराय बुरिसिम माने रंजानायनि जिथुनाखि खराग बे खरागखौ जों दिनै लाथ्र' हायै मोनदों मानो होनोब्ला जों दिनै बोसोरावसो जिहेतु जों खनसे रंजानायनि बे सुजुगखौ मोनो बे हिसाबैनो जोङो बे गामियावहाय जोङो गासै 7टा मोसानाय हान्जा लेंहरनानै दिनै बैसागु गेवलां मोसानाय बेखौ जोङो लादों जों दा रंजागासिनो फिसायानो खुंफुंदों जोङो बेहाय जोङो रावनिफ्रायबो जों माने रांनिबो सोलाव लायाखै बियो जोंनि गामिनि न'खरफ्रोमनिबो माने अननाय आरो मा होनना बुंगोन बेखौ डनेसन जों न'खर डनेसन खालामलायनानै जोङो गावनि गथ' गथायफोरनि भबिष्यतनि थाखाय मोजांनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ लादों होननानै बुंनांगोन प्रग्रामा साक्सेसफुल जादों प्रग्रामा माने साक्सेसफुल जोंनि थाखाय बहुत साक्सेसफुल नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरी टेक्निशियन जानो गोसो दंब्ला थाबैनो डॉक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डॉक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरी टेक्निशियन TLM आरो नार्सनि प्रेक्टिकल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डॉक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन